नमस्कार आमार नतुन कोरियोग्राफार तेखेत ओमफ्राय नै नेक्स्ट दिना माने फर्स्ट शुट खालि आरोना माने जोंहानि न'निफ्राय लकेशना खाथियावनो नालाय ओमफ्राय जों अनसु मोनावसो थांग्रोगोन अनसुखौथ' बयबो सिनायो जानो हागौ सिनायखायो माने फट'ग्राफार फेमास मिन्थिखायोना बयबो जोंनि बर'आव ओमफ्राय बिसिनाव दा थांगासिनो दं आरोना ओमफ्राय बिसिनिजों जोंजों खाथि खाथि जायो बेनिफ्राय आं सानबाय आरोना फंबायमोनाबोथ' जोंनि शुटखौ नायनो थांखागोन नालाय बिसोर थांनो नागिरखादों नालाय ओमफ्राय बिसोरजोंनो ज' थांनोसै होननानै बिसोरखौनो लेंनाय जादों आरोना ओंखायनो बाइकआव आरो बिराद गोबाव जाबायमोन बाइकआव गाखोनो मोनिया माने जोंहानि फंबायजों आरोना आंथ' जोंहानि फंबायजों गाखोदों ओमफ्राय बिसोरो फंबायनिनो लोगो माने आंनिनो फंबाय गोजाखा ओमफ्राय नोंसोर सानैया बाइकआव गाखोनाय आंनि बिनानावफोर आरोना न' खाथिनिनो गोजा गासैबो बिसोर आंनि फंबायमोन ओमफ्राय आं आंनि असे फंबायजों निजा फंबायजोंनो गाखोदों आरोना बेबो जोंहानिनो फंबाय न' खाथिनि गोजा गासैबो फंबाय बिनानावमोन गोजा आंनि नोंथांमोना जेबो नेगेटिभ साननाङा आरोना आरो बिसोरबो शुटिं नायनो ओंखारखानायलाय माने आरो माने बिसोरखौ लेंनाय जादों आरोना प्लास बिसोर जोंखौ हेल्पबो खालामबाय फाइनाली जों सफैबाय ओमफ्राय डाइरेक्टलि दसे जिरायनानै माने मेकआपनि थाखाय माने मेकआप खालामबाय आरोना माने शुटनि थाखाय रेडि जागासिनो दङ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो जुदि इन्ट्रेस्टेड दङब्ला चान्दा हेलो আজি মই বড়ো গানৰ শুটিং কৰিব আহিলোঁ ধুনীয়া লোকেশ্যন মই মোৰ মৰমৰ ভণ্টি টমিক আজি মই ধুনীয়াকৈ ৰেডি কৰি দিছোঁ কিমান ধুনীয়া হৈছে নাজানো ট্ৰাই কৰিছোঁ তাইক যাতে বহুত ধুনীয়া দেখা পায় আশা কৰি আছোঁ লোকেশ্যনটো বিৰাট ধুনীয়া আৰু মই ओमफ्राय नै बोथोरालाय बिराद मोजां आरोना एफा सान्दुंबो गैया माने बार बारसो गारदोंमोन आरोना No, big ja macia. Oh no. Apa fai jadi masih kopi bo. Mesti tambah ting. Left sini mbak. Oh.
Cut. Nubakina? Ma, bilai. जोंना एक्टरा Hello. नुदों नुवाखै? Nubai. नुबाय? Oh. मिथियाखै दां इयो। Maham nangis itu. Maham nangis. Rahul.
जों मा खालामनांगौ नायनांगौ बिदिनो रायलाय गावसोरनि थांनांगौ आं मा थानांगौसो आं जोबथि बेका रेडि ओइ फैलाब्रा नोंसो आइ कन्टेक्ट खालामनांगौ बेक माने टेरे Cắt, phải vào. Phapin. Parla la bebé. Go! Hey, come here. Thora. Thona sir le. Action. Go, Tommy, go, turn through. Kamera ba? Masih lalas betul. Hi everyone. Bye. Tommy. Yes, Papa. You are eating rabbit. Oh, rabbit. Sudah sebai, so जोङो थांगासिनो. Ang दै बारा. जोंनिया ब्र' जों दा दै बारनो नागिरदों. नैबे माबानो मथंगारि माने मथं. माबायदि मोनदों? गाबगासिनो ओमफ्राय मानसिया इयो. Hey. Heroin itu saya gitu. Iya sih. Party di mana gua? Ya party di mana gua? Dutar experience. Enggak, Mas. Nih, angin remet kan. Gimana malah gua? Express kena enggak balik. Idea fiber kan deh itu lah. Udah Ikilah eri ya. Ulah lah eri itu nih tahu nih. Masuk ke nih kelapa mana? Kayaknya bisa eksperimen kalau ini. Boria kalambai binesin lagi dengan Siapa suka bawanya masuk kok? Kusung kawan angin semua. Kalau lagi boh. Ulta. Oh nunga, ini kan yang tak sih tak lagi. Bisa mana? Video apa benar kan? Dengan dah close tan, kena close ke patong neno. Slide tak Allah man motion belo tu. Tumi lagu na. Ulah boh. Dah, ready. Tumi happen se in jangan, se back dah. Musuh ni macam mana? Ada kali ni kan? Jika boleh. Action na orang dari Cina hona last set tu aja. Jika humas sama. Korang aja kapal laut sana. Ready? Ready?
ব্যাকটেরিয়া স্ট্রেন আছে আর কেন আছে কেন কফি বস্তু আছে এটু খালে মানুহ খিনাই গম পাইছে জানা আছে সকলো বড় নাই মোৰ হেড চিক কৰি ফটো কাম মানুহজনী মোৰ ভাল নহয় কৈছে নাই মোৰ বেগটো থৈ আছে Hello guys. Hello Rahul. Hi. Hello Rahul. Hello. Chào các bạn này. Hey. Hi Pranjal. Kita sama Hi Pranjal. Zakor. Go. Dia phơi. Nó phơi ar phơi bộ. Kalam. Roll. Roll. Action. Phơi बैठा. Làm ta khana igar. Roll. Action. Go. Kadri. Oi Tommy. Betang, Tommy. Dan nulain sih saniba, minilai. Dai gamsa kan nubai nenga. Gamsa nubai. Dagan nai dina gamsa kan. Oh dagan tape. Nice. Betang saniba ling nang. Cut. Tommy manipulate ke gaje. Ready? Roll. Rolling. Action. Kadri. Oi Tommy. Betang. Dan nubai. Mau saja sang Smile. There. Betang kacau. Cut. Soर मिथिगौ नोंखौ नायनानै बांसिन बांसिन साबस्क्राइबार बारायगोन सिख्लाफोरा Kacau tanggal lagi. नोंबो बारायगोन नोंबो आंनि साबस्क्राइबार बारायहोनो लादोनो नों साबस्क्राइबार थाङोसो माबा माबि बुंनानै
Five, six, seven, go! Naik sani ba? Sekarang. Coba dah selesai. Cut. Advance payment. Roll. Five, six, seven, go! Naik sani mana naik? Asis sekarang. Dosen naik anything. Cut. Ini belum tutup. Sudah. Kering repot lagi. Hah? Kering repot. Ini kita. Sah. Kamu masih deh. Yes. Ready? Ready. Nah, kau lihat pan sabi untuk. Mana? Roll.